हालामनि रादाबबो बरायबाय। जाय समाव ABSU-UPPLआ बिटिआर गोरोबथानि जाफुंसारनायनि दल दामगासिनो दंमोन आरो ओनसोलावनो रंजाखांगासिनो दंमोन, बारग' NDFB सोद्रोमाफोरा गावसोरनि दैदेनगिरि रन्जन दैमारि आरो गुबुन गुबुन केडेरफोर जाय गोब्राब जोबथेसालिनि साजाजों जोबथेसालियाव थानांदों, बिसोरखौ हगारनांगौनि दाबिजों सोमावसारदोंमोन। खायफा थैनायनि साजाखौ नेगासिनो दं। बर'फोरनि मोन्थाइनि थाखाय नांनाय गुबै सुबुंफोरा थैनायजों मोगा-मोगि जानांदोंमोन आरो जिउखौ बावनो थैयारिमोन दाबोनो जोबथेसालियाव दं। बेनिखायनो बियो रोखा दि जाय सुबुंफोरा बर' हारिनि थाखाय थैनो साखा-फारामोन बिसोरो गोजोननाय गैया। फै जों नोंथांमोननो हेंथा दिन्थिफुनायनि नुथायखौ दिन्थिनि आरो नोंथांमोनखौ खोनासंहोनि रन्जन दैमारिनि हेफाजाबगिरि D हारिमुआ मा बुंदों। 2020 सननि जानुवारिनि 27 तारिखआव बर' हारि एबा थामहिनबा NDFB ABSU-UPPLA जों लोगो नांनानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन। जाय एग्रिमेन्टखौ बिटिआर होनना बुंनाय जादोंमोन। नाथाय जोङो बिटिआर सुक्तिनि उनाव दिनै अनुभव खालामदों। गोबाङा दिनै हान्थिनि दिन होननानै माबा फोरबो खुंनो हागौ, प्रग्राम खुंनो हागौ, नाथाय जों NDFB-जों लोगोसे रोजा रोजा लाख लाख बर' रायजो राजाफ्रा दिनैनि दिना जेन दुखु गोनां मोनसे सान बेखौ दिनै अनुभव खालामदों आरो जों बारग' NDFB-फ्राबो दिनैनि दिनखौ मोनसे दुखु गोनां सान आरो बर' जाथिनि थाखाय मोनसे आनलाकि डे होननानै जोङो अनुभव खालामनो गोनां जादों। मानो होननानै बुङोब्ला सुक्ति जाखांनायनि उनावबो दिनैसिम जोंहा 700 जननिबो बांसिन NDFB-नि बिर जोहोलावफोरा जोबथेसालियाव जोबजानानै दङ। मोनसे समाव बुङोमोन दायो जायफोरा सरकार दैदेनबाय थादों प्रमद बर'जों लानानै जायफोरा UPPL सरकारनि दैदेनगिरिफोर बिथांमोना बाथ्रा बुङोमोन जे बै समाव रन्जन दैमारिनि जों लोगोसे जायफोर फास्ट ट्रेकआवहा कनभिक्ट जादोंमोन बै फास्ट ट्रेक कर्टखौ सोरबा अनजलि दैमारि मेडाम बा बै समावहा गभर्नमेन्टआव दङमोन हाग्रामा महिलारि बिथांमोनानो बिनानै लाबोदोंमोन होननानै बदनाम होयोमोन। नाथाय दिनैनि तारिखआव जों नुदों जोबथेसालियाव जायफोरा जोबजानानै दङ बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो 27 जन बेक्तिफोरा दिनै NIA फास्ट ट्रेक कर्टआवहा आयेन बिजिर जागासिनो दङ। दिनै बेखौ बिथांमोना गनायगोन ना गनाया? प्रमद बर'निफ्राय लानानै UPPL गभर्नमेन्टआव थानाय दैदेनगिरिफोरा बे फास्ट ट्रेक कर्टखौ जायफोरनि 27 जन बेक्तिनि दिनै NIA फास्ट ट्रेक कर्टआव आयेन बिजिरगासिनो दङ बे फास्ट ट्रेकखौ बिथांमोना लाबोना होफैदों होननानै गनायगोन ना गनाया? दिनै बर' रायजो राजाफोरनो बिथांमोना फिननाय होनो नांगौ। आरो जुदि बे फास्ट ट्रेक NIA फास्ट ट्रेक कर्टनि रिजाल्टआ जाजमेन्टआ जुदि गाज्रि जानांगौबा बिनि दायनिगिरिया अकल प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी आरो UPPLआव थानाय बेसेबां नेताफोर दङ बिथांमोननिनो दायनिगिरि होननानै बर' जाथिफोरा साननो गोनां बाध्य जादों। आरो जुदि इसोरा दा खालामथों नाथाय बे फास्ट ट्रेक NIA कर्टनि रिजाल्टआ जाजमेन्टआ जुदि गाज्रि जानांगौबा जों बारग' NDFB-फ्रा बिथांमोनखौ ओरैनो हगारनाय नङा। बिथांमोना थफ्ला जुखानाया मोजां। बेनिखायनो जोङो खावलायदों मानगोनां NIA फास्ट ट्रेक कर्टखौ जेन जोंनि फैबाय थानाय समाव जाय बिर जोहोलावफोरनि आयेनखौ बिजिरगासिनो दङ बिथांमोननि फिथाइया बिथांमोननि जाजमेन्टआ जेन मोजां जायो बेखौ जों आर'ज गाबदों आरो हुमुग्र बर' रायजो राजाफोरखौ जों आर'ज गाबनो खावलायगोन जाय बेक्तिफोरनि 27 जन बेक्तिफोरनि आयेनखौ दिनै NIA फास्ट ट्रेक कर्टआव बिजिरगासिनो दङ बे जाजमेन्टआ जेन मोजां जाहैयो बिनि थाखाय साफ्रोम बर' रायजो राजाफोरखौ आर'ज गाबनो थाखाय जोङो खावलायगोन। बेजोंनो लोगोसे रन्जन दैमारि सारजों लोगोसे जाय बेक्तिफोरा कनभिक्ट जादोंमोन हाइकर्टआवबो कनभिक्ट जादोंमोन बिथांमोननि केसखौ दिनै सुप्रिम कर्टआव जोङो फाइट खालामगासिनो दङ। बेल बुनो थाखाय जोङो गोबां डेट डिफार जाबोदों। बेल हियारिं खालामनो गोबां डेट लादों नाथाय डिफार जाबोदों। नाथाय फैबाय थानाय समाव मानगोनां सुप्रिम कर्टआबो थाबैनो जेन बेल हियारिं खालामनो थाखाय मोनसे चान्सखौ होगोन जों आखा फारिनाय लाखिदों आरो मानगोनां सुप्रिम कर्टखौ जोङो खुथारै खावलायहरदों आरो बिनि थाखायबो उमुग्र बर' रायजो राजाफोरखौ आर'जआव थानो थाखाय आरो इसोरनि गुदियाव आर'ज गाबनो थाखाय आं गुरैयै खावलायहरगोन। बेजोंनो लोगोसे आं बेखौबो बुंगोन दिनैनि तारिखआवहा जे गोबां सुक्तिनि उनाव दिनै गोबां जोंहा मुंख्लंफोर दङ जाय मुंख्लंफोरनो दिनै एक्स ग्रेसिया होनो हायाखै। दिनै लासिं सिं आसाम पुलिसफ्रा दिनै जोंनि मुंख्लंफोरखौ भेरिफिकेसन खालामो मुंख्लंफोरनि न'आव थांनानै भेरिफिकेसन खालामो। जि हमायाव गावथार जाखांनायनि उनाव डेड बडिखौ आंनि फिसाला बा आंनि हौवा बा आंनि फिसाजो होननानै बुंनानैनो लानो हाया बैखिनि समायाव बोरैजाय पस्टमर्टेम रिपर्ट जों दिहुननो हानो? दिनै मुंख्लं न'खरफोरनि हमायसाया बे
दिनै जों दिहुननो खुनु चान्सआनो गैया आरो गोबां बिर जोहोलावजोफ्रा अबेबा हाजो खंखराव गोमानानै थाबाय गावथार जानानै थाबाय डेड बडि मोनासै बिथांमोननि थाखाय बोरैजाय पस्टमर्टम रिपर्ट मोननो बेनिखाय जों खुथारि खावलायबोदों सिगांनिफ्राय दाबो जोङो खावलायगोन बिटिसिखौ जायफोरा दैदेनबाय थादों नोंथांमोना काउन्सिलाव मोनसे आयेन पास खालामनांगौ जे NDFBनि मुंख्लं जेसेबां दोङो बिथांमोनखौ सिक्रिटि होनायनि जों लुगैयाखै जोंनि मार्टियास फेमिलिफ्रा लाख लाख थाखा फैसा लुगैयाखै साधारन गांसे लेखा बिलाइ लुगैदों जाय लेखा बिलाइनि गेजेरजों आंनि फिसालाया मार्टियास आंनि हौवाया मार्टियासना बिखाफोर दानानै बुंनो हागोन दिनै बेखौसो लुगैदों नाथाय बेखौबो 4 बोसोराव प्रमद बर'आ मावफुंनानै होआखै बे लासिं सिंनि बाथ्रा बेजोंनो लोगोसे गोबां जोंनि NDFBनि बिर जोहोलावफोरा दिनै जिबायदि सुक्तियाव लिरनाय दङ रिहेबिलिटेसन मोननांगौ अनसुंथाइ मोननांगौ बिनिफ्राय दिनै बन्सित जानानै दङ गोबां जोंनि बिर जोहोलावजोफ्रा दिनै सुक्ति बायदियै जि गभर्नमेन्ट जब मोननांगौ बिनिफ्राय बन्सित जानानै दङ बेफोर मोनफ्रोम आकार मावफुंनांगौ दायित्वआ प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोननिमोन नाथाय दिनै NDFBखौ अबेबा खनाथिं खोबथेनानै दोनदों NDFB होनना बुंनाय लोगो बिथांमोना मुगैदों मुजुलादों बिनिखाय जोङो खावलायगोन दिनैबो खावलायगोन जे बिथांमोना जुदि सरकाराव थानानै बे खामानिखौ मावफुंनो हायाब्ला फैबाय थानाय समाव बर' जाथिया नोंथांमोनखौनो मुगैगोन दिनैनि तारिखाव प्रमद बर'आ जेरै NDFBखौ मुगैदों बेबायदिनो बर' जाथिया प्रमद बर'खौ फैबाय थानाय समाव मुगैगोन बिनि थाखायबो नोंथाङा रेडि जाना थानाया मोजां आरो आपडेटनि थाखाय हालामनि रादाबजों थाबाय था।